खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोखाङाव माननाय जानायखौ फाहामनो थाखाय मोनबा नखरारि राहाफोरनि बागै भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। फैदो दानिया भिडिअखौ जागायदिनि। जुदि गोरान जानायनि जाहोनाव नोंथांनि मोखाङाव माननाय जादों, अब्ला बे मोनबा नखरारि मुवाफोरखौ बाहायनो नाजा। जेब्ला मोखाङाव गोरान जानाया बांद्राय बारायो, अब्ला माननायबो जानो हागौ। बेफोरबायदि थासारियाव माखासे नखरारि राहाफोरा बे जेंनानिफ्राय उदां जानायाव गोबां गोहोम गोनां जायो। बिगुरखौ मोजाङै जोथोन लायाब्ला बियो गोरान जानो हमो। बेनि जाहोनाव मोखाङाव गुफुर दागो एबा हांखोफोर नुजानो हागौ आरो बिगुरनि जोंनाया गोमानाय नुनो हागौ। बेबादि थासारियाव बे गोराननिफ्राय उदां खालामनो थाखाय नोंथाङा माखासे गोरलै नखरारि राहाफोर नाजानो हागौ। बे भिडिअआव माखासे नखरारि राहाफोरनि बाथ्रा मुंख'नाय जादों जाय मोखांखौ गोराननिफ्राय उदां खालामो, बिगुरखौ गुरै खालामो, सिदोमा जाहैयो आरो जोंनायखौ हमथाना लाखियो। बेफोर राहाफोरा मा आरो बेफोरखौ मोखाङाव माबोरै बाहायनांगौ बेखौ सोलोंना ला। बेफोर राहाफोरखौ बाहायनाया बिगुराव माननायखौ खमायनायाव मदद खालामो। गिबियावनो दङ नारेंखल थाव। नारेंखल थावआ बांद्राय गोरान आरो गोरान बिगुरनि सायाव सोमोनांथाव खामानि मावो। नोंथाङा गावनि आखायाव एसे नारेंखल थाव लानो हायो आरो बेखौ गावनि मोखाङाव फुननो हायो। गोसो जायोब्ला बे थावखौ हराव उन्दुनायनि सिगां मोखाङाव फुननो हायो। बे थावआव थानाय फेटि एसिडआ बिगुरनि गोरानखौ खम खालामनायाव मदद खालामो। नैथियाव दङ एल'भेरा जेल। एल'भेरा जेलआ गोराननिफ्राय रैखा मोननो थाखायबो मोजां। बेनि एन्टि-इनफ्लेमेटरि गुनफोरा बिगुरखौ सिखांहोनो हानाय गोहो होयो। मोखाङाव एल'भेरा जेल फुननो थाखाय नोंथाङा थाजिम बिलाइनिफ्राय मोननाय जेलखौ बाहायनो हागोन एबा बाजारनिफ्राय बायनाय एल'भेराखौबो बाहायनो हागोन। थामथियाव दङ थालिर आरो बेरेमोदै। थालिर आरो बेरेमोदैनि फेस मास्कआ मोखाङाव नुनो मोननाय गोरानथिखौ बोखारो। बेखौ बानायनो थाखाय थालिरनि थुख्रा ला आरो 1 खावसे सामुस बेरेमोदै होदेरनानै पेस्ट बानायना ला। बे पेस्टखौ मोखाङाव फुननानै 10 निफ्राय 15 मिनिटनि उनाव सुनानै ला। बे फेस पेकखौ सप्तायाव खेबनै मोखाङाव बाहायनो हायो। बेयो मोजां फिथाइ दिन्थियो। ब्रैथियाव दङ थाइबेंनि रोसि। थाइबेंनि रोसिया गोरान बिगुरनि थाखायबो गोबां मुलाम्फा गोनां। बेयो बिगुरखौ मयस्चराइज खालामो आरो गोजोन आरो गुसु इफेक्ट होयो। नोंथाङा बेखौ थाइबेंनि रोसिखौ बेरेमोदैजों गलायनानै गावनि मोखाङाव बाहायनो हायो। बाथियाव दङ गाइखेर आरो बेरेमोदै। जुदि बिगुराव माननाय दं, अब्ला नोंथाङा मोखाङाव गाइखेर आरो बेरेमोदै गलायनानै बाहायनो हायो। मोखाङाव बेरेमोदैजों लोगोसे गाइखेर गलायनाया बिगुरनिफ्राय थैनाय बिगुरनि जिबख्रिफोरखौ बोखारो, जाय गोरानखौ खमायनायाव मदद खालामो। बेनि अनगायैबो बेरेमोदैया बिगुरखौ सिदोमा होयो। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबो देहानि बागै भिडिअ नायबाय थानो गोसोब्ला गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।